एबसुनि दैदेनगिरिफोरखौ बैसोजों सुनाय जाया हारिनि थाखाय बाउसोमनायखौसो नोजोर होनाय जायो। बे बाथ्राखौ बुंदों मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारिया। रौता दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा मेहेरगोनां हाबाफारिजों मावफारिया मावबादा हाबाफारि लादों। रौता दखरानि सिङाव थानाय रौतानि आइबिआव बे हाबाफारिखौ लानाय जादों। मख'नो गोनांदि बे मावबादानि गेजेरजों एबसुनि जोनोम थांखि आरो नोजोरफोरनि सायाव गोदानै बिबान मोननाय बिबानगिरिफोरनो फोरमायनानै होनाय जायो। बेबायदिनो बे मावबादायाव मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारिया गाहाय आलासि महरै बाहागो लाहैयो। बाहागो लानानै रौता दखरा एबसुनि गोदानै बिबान मोननाय बिबानगिरिफोरखौ बरायो आरो थुलुंगाखां बिबुंथि लाखियो। हाबाफारियावनो बाहागो लाबावदोंमोन मिरु एबसुनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म, सुबुं फोनांजाब नेहाथारि बड'सा ब्रह्म, गेलेमु नेहाथारि गणेश बसुमतारि आरो उदालगुरि जिल्ला एबसुनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरिफोरा। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा, आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।